channel and my new video. So guys, दिनैहाय माने मोनाबाय आरो ओमफ्राय दायोहाय मेलायाव थांनो ओंखारदों लोगो फुजायावहाय माने बयबो थांजोबो नालाय ओमफ्राय थांसै आंबो दिनैहाय आरो so नायलांदो guys दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय मा जायो मा खालामो नायदो आरो बिमा गैयाबो नालाय बिसोरखौबो गोसोबायदि बाहायनो मोना आरो so नायलांदो दिनैनि भिडिअखौ जोंहा गासिबो थांगोन आब' दादा आं सब नायलांदो आयु नै बिस्रा हा आं थाङा आंखौ लांफायो देलाय गिदिंलाय सोर गिदिंलाय दे गस्लाखौ लानानै गिदिं औ थुदो औ सायोनो आथिङा मिजौसिनदों नै हा माइनाव दिनै फार्स्ट भिडिअ'आव खाना माबायदि खाना Mirza kan देखायदों ओमफ्राय मेला कालिमि ओमफ्राय सनाखौ मानो गालांखो अन्नानै एसे सानजा आरो बेरगावलायनाय मानसियानो नै फिल्ड दङ बेफोर फिल्डआव जानाया सिगां नै बेलासियाव थायोबा मोजां जानायखौल' सिगां दं मानसिफोरा guys दासो लाबोदों चिकेन ललिपप बयनोबो सेरना होबाय गावबा नायबाय अन्थ' गथ' सनमुथुनि जायो नै एसेल' होनलायलायबाय ओइ देन्थायाव मानो होखोब्रा हमनानै जानांगौ आंना मारै जाबावनांगौ मुथुखौ बांनानै पियास लाबोबा होगौमोनहाय आयौ जानाया दालिना आयौ हाथाया हिनलाय हि नोगोर प्राइस दङ बिसिना आइदि फैखागोन बाल्थिं बुल्थिं फुथुला सिख'लायना गाबबाय नै बिस्रा नै खानायाबो बेना नै मोजांथार बेखौ लादो खिन' बावदां सोरबा लानो नामा लास्टनि बोथोरा खेला जाथारसै गंसेल'खासो फैया बियो मा मोनबोखो सना मा मोनबोखो बाजार गेजेराव लासिं सिं गाबनानै बोरो मानै मानसिफ्रा आयु जलापे मेला जानायनि आना मोनसे फोरमाना फैसा होनांगौ होनलाय नामा बेखौनो आया दालाय होनामोन हनै बिसिला जोब्बायबो आसोल गोजाखा आयु खस्थ'लै खाथिनि मेलाबा माथो आरो गोजानाव मा जागोन दे गथ' गथाय लानानै जानाया गोनांसिन मोननायखाय
मोननायखाय बायबाय बिबाय जाथारदों मालायफोरनि होनायसो मालायफोरनि होनाय फ्रि मोननाय खेवनो रोङासै हनै बे लरग' मानसिया बहा खेवनो रोंबाय बायसिनि गामि सिंनि बुन्था आयुलै हनै गाबबावबाय मालाबा 150 थाखाजों बेल' नै 150 थाखानि दावदै गाइस माने दायो न' मोनफैबाय आरो न' मोनफैनायनि उनावहाय दावदै मोनबोदोंमोन दावदै मोनबोनाय जों ओंखाम जाबाय फुरा ओमफ्राय माने जोङो मा होननानै फैदोंमोन माने दायो थांफिनगोन सिनेमा नायनो थांफिनगोन होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय दायोहाय फैनायनि दसे टाइमानो 11थासोआवसो देखायखायो नालाय गानफोरखौनो ओमफ्राय दसे थाथ'नायानो उन्दुबाय ओमफ्राय उन्दुनानै दा बानाय मोनबाय आरो ओमफ्राय दायो थांलायानो जाबाय लास्टावहाय ओमफ्राय दायो थांला ओमफ्राय दायो उन्दुनोसै आरो स' गाइस दिनै भिडिअखौ माने गुसुङानो होमब्लाबो जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ खालामनो बाय बाय ओमफ्राय आङो आसानखौ नै खुनानै गालांदों आरो मानसिफ्रा आंखौ हाबा जानाय बायदि नुदों होनबाय थादों बयबो आसान गाननायनि उनाव ओमफ्राय ओंखायनो लाजिनानै गानासै आरो ओमफ्राय होमबाबो न'आव थाबा गानगोन आरो बिदि बहाबा थांबा गाननो स' बाय बाय